दा जों दसे बेरायनानै थांसै आरो थारमाने गुरखा मास्टारा नैबे जायगायाव माबा मिन्थिफेरा आरो नुफैफेराखै माने जरा जरा थायो होनना मिन्थिया ओंखायनो दा जों बेखौ बेरायनो लाबोदों एसे आयौ आं पुलिसखौलासो बैसो हाबावो जोंहा माला होनबावोन जोंहा सेंग्रा साथाम साब्रै बेराय औ सेंग्रा जरा जरा सम दं गोबां जोंहा साथामजों सिंगोल टाउननिफ्राय माबा मा होनोमोनलाय दख'ना नङाबा सारि बायनानै लाबोनानै भिडिअ बानायफैनांगौमोन नोंखौ समायगोन सारि गानबा बामखाबलायनाय ना बामनानै सानसे फैलायगौमोन ना औ दा जोङो बेवहाय दसे बेरायखांनानै क'क्राझार टाउननि बहाय थां एबार नेक्स्टआव बहाय थांगोन नेक्स्ट थांनायखौ आं खोन्थानि नोंनो आं बुंनो दे जे दाबो गोबां सम दं माने समजों लाइफजों खारफानो सोलों आरोना दा बे लाइफआ एलकहलनि जुग नंला बे जुगा माने दा गोसोथोलायनायनि सम नङा दा गावबा गाव लाइफआव बेसेबां हायो एसेबांनो दावखोग्रो माने साक्सेसखौ जानो होग्रो बेसेबां नोंनि साननाय हनाय दं बेखौ साक्सेस खालामगोन मोजां मोननाय दं सानसेबाबो मोनगोन गोसो थोनाय दं सानसेबाबो मोनगोन लोंनाय जानाय गोजानाव था निसा बुस्थु बेफोरखौ गोजानथारो नदि माने जेबो टेनसन गैया सानसेबाबो मोनखायो दा सम दं नालाय समजों खारफा साख्रिनि एप्लिकेसन फैदों हो खार साख्रि ला बिमा बिफाखौ फि हिन्जावालाय मालाय सानसेबाबो मोनगोन साननैबाबो मोनो बेनो आरो दा जोङो ओमफ्राय बेनिफ्राय थांगोन क'क्राझार BTC ना सेक्रेटारि नामा आं बारा मिथिया दे बेवहाय थांगोन आरो ना आंबो गोबावसै थाङिया जोंना नैबेनो गुमखागोन जोंखौ लाना बेरायगोन ओमफ्राय साहा लोङो दादा साहा लोंसै साहा लोंसै